बे थामथि गोरोबथाखौ गुबैयै खालामनाय जादोंमोन एबसु एनडिपि आरो इउबिपिअ एबा खौसेथि गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ होनो सानदों आरोखि ना देखायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा मिथिगोन माने जोंनि गामि एरियायाव थाग्रा माखासे मानसिफ्रासो माने सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल होननानै गावजों गावनो एकदम मैसो बेहेरा बायदि बुंलायनाय नांलायलायनाय बेबायदि जाथायफोरखौहाय लाबोबाय थायो आरोखि ना आं बुजिनो मोना मानसिफोरखौहाय मानि थाखाय बेबायदि बिपिएफ इउपिपिएल होनलायनानै नांलायलायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बाथ्राखौ जोङो खोनानो मोनो रायजोफोर दा बेनि थाखायनो आं बुंहरो आरोखि ना मालाय जोंहा गिदिर गोलाव जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा मालाय गावजों गाव गोरोबलायनानै बयनिबो बर'फोरनि बिफा बड'फानि खाम्फायाव बिबार बावनायखौ नुनो मोन्दों जोङो जोंहासो माने गामि एरियायाव थाग्राफ्रासो सासे सानै मानसिफ्रा पलिटिक्सखौ लानानै गावजों गाव नांलायलायो आरोखि ना ओंखायनो आं दिनैहाय फंसे बाथ्राखौ बुंहरनोसै माने जों बयबो बिपिएफ इउपिपिएल होननानै गावजों गाव एगेन्स्टआव थालायनाङा खोथाफोरखौ बुंलायनो नाङा जों बयबो बर'नि फिसा बिनि थाखायनो जोङो बर' हारि जानानै जों बयबो खौसेनो थानांगौ बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय मालाय जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा मालाय गावजों गाव हेंसेट लालायनानैहाय बेसेबां मोजाङै गोरोबनानै बड'फानि बिबार बावदों नायबानो जाबाय आं देखायलांगासिनो आरो जोबथारनायाव आं खावलायबाय मानगोनां रायजो राजाफोर आरो माखासे सानै साथामफोरखौ आं खावलायनो सानदों माने जोङो बर'जों बर' बिपिएफ इउपिपिएल होनलायबाय थानो नांला जों गावजों गाव माब्रैबा खौसे थानो हायो बेखौसो जोङो सेस्था खालामलांनांसिगौ दा बोथोरा माने गावजों गाव इउपिपिएल बिपिएफ होनलायबाय थानायनि सम नङा बिनि थाखायनो जोंनियाव माने जेसेबां गोरोबनो हायो इसिबांनो मोजां खौसेथि आरो गोरोबनायनि बोलोजों रावबो हाया बिनि थाखायनो जोङो बे बिटिसिआव बोलोगोरा देखायनोबा बोलोगोरा जानोबा आरोखि ना जोङो खौसेथिनि गेजेरजों आवगायलांनांगौ होमबासो जोङो गोजोननाय आरो बयनिबो गेजेरावहाय गोजोननाया फैगोन बिनि थाखायनो आं खावलायबाय जोङो बिपिएफ इउपिपिएल होनलायबाय थानो नांला मानो होननानै बुङोबा जों गामियारियाव थाग्रायासो बिपिएफ इउपिपिएल होननानै पलिटिक्सखौ गिदिर खालामनानै बेबायदि गोरा गोसो लानानै बुंबाय थानानै जोङो माब्लाबाबो बर'जों बर' खौसे जानो हाया बिनि थाखायनो आं बुंहरबाय आरोखि ना जों बयबो बेबायदि बुंलायनो नाङा जों बयबो गोरोबलायनानै थानांगौ मिलायलायनांगौ अनलायनांगौ दा आंनि बुंनाया बेनो आं भिडिअखौ होलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि ना भिडिअखौ जोंनि हाग्रामा सार आरो जोंनि इउजि ब्रह्म सारमोन दङ गोबां सुबुंफोर दङ नायलांदो आं भिडिअखौ देखायलांनि बड'फानि खाम्फायाव बिबार बावजायनो थाखाय खावलायनाय जाबाय बिनि उनाव जोङो बिबार बावनो थाखाय जारि बिथांखौबो गोसो दङ BKWACनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी लोगोसे दङ धीरेन बर' एनडिएफबि सासे सिगनेटरिमोन लोगोसे दङ जोंनि क'क्राझारावबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय बिथाङाबो सासे सिगनेटरि आरो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय बिथां सोमदोन ब्रह्म पाब्लिसिटि सेक्रेटारि इसोरां ब्रह्म लिटारेरि सेक्रेटारि पीताम्बर ब्रह्म इउडिपिअ रैमाली मुसाहारि एडभाइजर बड' वुमेन जस्टिस फराम गाम्बारी मुसाहारि प्रेसिडेंट बड' पिपल गेजेराव नुजाफैगोन आरो दिनै
हाबाफारिखौ बड'फानि खाम्फायाव बिबार बावनानै जुरिजेनदों। जालांनाय बड' पिस गोरोबथा बे थामथि गोरोबथाखौ गुबैयै खालामनाय जादोंमोन एबसु एनडिएफबि आरो इउबिपिअ एबा खौसेथि बर' सुबुं आफाद भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव आं मिथिगौ बे बिटिआर गोरोबथानि सागान होनायाव साखि महरै थादोंमोन बै समनि बिटिसि सरकारनि खुंथाय गोहोनि बिबानगिरि गेदेमा बिथांमोना गुबैयै बिथांमोना जादों दानि जोंनि सिबिजाथाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां चन्दन ब्रह्म बिथां खाम्फा बरगयारि बिथां रिमन दैमारि बिथांमोना बिनिखायनो आं बिटिसिनि मानगोनां गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनैनि सानाव गोसो गोरबोजों साबायखर होयो मानोना बिथाङाबो बे बड' पिस गोरोबथानि सागान होनाय साननि बाथ्राखौ बावाखै। बे गोजोन गोरोबथानि सिङाव दंबावो एनडिएफबिनि 34 बोसोर गोलाव सोमावसारबोनानै गावसोरखौ बाउसोमबोनाय गोबां जोहोलाव जोहोलावफोर मुंख्लं जानाय आरो रायजो राजाफोरनि गोबां खैफोदा सैनांनाय जारिमिन। बेफोर जारिमिनखौ नायनानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि बे बिटिआर पिस बड' एग्रिमेन्टनि गोरोबथा सानखौ फालिदों बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बिनि थाखाय बिथांनिसिम आंनि आरो खेबसेबाव गोजोननाय बावहरो। गोबां बर' आफाद आरो गौथुमनि दैदेनगिरिफोरा मालाबा खुगायाव बुङो बर' सोमावसारनायनि जारिमिनाव खेबथाम गोरोबथा जालांबाय बेफोर जादों बिएसि बिटिसि आरो पिस एग्रिमेन्ट बड' पिस एग्रिमेन्ट। आं सानो सोमावसारनायनि जारिमिनजों बयबो मान होलायदोंब्ला बिएसि गोरोबथा सानखौबो फालिनांगौनि गोनांथि दङ। बिनि बानबुंथायखौ आं ओरैबादि होनो सानो बिएसिआ स्टेट एक्टनि सिङाव दाजानाय मोनसे मावफुंथाय नाथाय बिटिसिआ पार्लियामेन्टआव गनायथि मोननाय संबिजिरनि 6थि फालिथायनि सिङाव दाजानाय गावखुंथाय। बिएसि गेजेर खलब खुंफैनाय एबा इन्टारिम काउन्सिलखौ 3 दैदेनगिरिफ्रा बिनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै सालायलांदोंमोन। बिथांमोननि गेजेराव सानसुमा कुमार बैसोमुतियारि रुंसारि प्रेमसिं ब्रह्म रुंसारि कनेकेश्वर नार्जारि बिथां प्रेमसिं ब्रह्म आरो कनेकेश्वर नार्जारिया बिथांमोनहा रुंसारि जाखांबाय। आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जासिहरो। उनाव प्रेमसिं ब्रह्मनो उदांस्रिनि आलारि बिमुं होनाय जाबाय। बेबायदिनो रुंसारि कनेकेश्वर नार्जारिनोबो मोनसे बिमुं होनो थाखाय सानलायनाय जागासिनो दं। बिथांमोननि थैनाय आरो जोनोम सानखौ बायदि आफादा एबा गौथुमफोरा फालिनाय जासै। बै फालिथाय गेवलां मेलफोराव दैदेनगिरि बिथांमोना बिथांमोननि मुंखौ रायखांनो गोनां जायो। जों बुंगोन दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गोथौयै बुजिनानै बिटिआर गोजोन गोरोबथानि सानखौ फालिनाय जादों। बर'नि मोनथामबो गोरोबथायाव गोबां थै आरो गोलोमदैनि जारिमिन सिथाबनानै दं।